हाय लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबोलायबाय नै जोंहा दा बिजनियाव थांनो ओंखारदों लोगोफोर नै फिसालाखौ डक्टरनाव लांनो नागिरदों आरो हाथाय बख'नो नायलांबाय थादों लोगोफोर बिदिब्ला दिनैनि ब्लग भिडिअखौ नै दा बिजनियाव थांनो नागिरनायनिफ्राय जागायलायबाय आरो लोगोफोर बिदिबा भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै जोङो दा बिजनियाव थांग्रोनो नागिरबाय नै ओरैजे रेडि जाबाय मा सोनो मबाइल सोनो र' मबाइल सोनोसै लांबाय थादो लोगोफोरनि जों थांसै लोगोफोर जोंहा थांगासिनो बिजनि हाथाय बख'नो फैबाय आरो दिनै एन्ट्रि खालामगासिनो हाथाय बख'नो थाखाय मानसि एसे दङ थाइबेसेलाय नोंना हाथाय मावनाया थाइबेसे थाइथाम खालामखानानै नेगासिनो जोंहा पेसेन्ट दं एसे नै हाथाय बख'जागासिनो डक्टर सारा लोगोफोर नै हाथायखौ बख'खांबाय आरो नै दा मेडिसिन लाफैबाय ओइ सारना सायाखै हाथाय दख'नायाव सादों हाथाया सायाखै सायाखैनो अमा बेदर जाग्राखौ एरख'बाय नै बेना खुगाया थुला माथेनायखाय बन्द' थै गनायखौ होथेदों नालाय नै गुमैया मुलि लागासिनो मुलि एरि लाबाय लोगोफोर लाजोब्बाय दा थांसै नै लाखांबाय लोगोफोर मुलि सुलि बख'खांबाय लोगोफोर थांसै एबार बाजाराव एसे हाबलांसै फैगौ बावदों ड्रेस कभार एरि नायदों लोगोफोर 10 টাকা দে 150 টাকাই বেচে হ্যাঁ এনে বেচা দাম 150 মাঝি ड्रेस कभार लादों थाइ एसे लानोसै लादो मा जाख ओरैजाय गिदिंलांसै ने लोगोफोर फिथाइ सामथाइ जाग्रा लोंग्रा लाखांबाय लोगोफोर जोङो दा टाउननिफ्राय ओंखारबोफिनबाय आरो न'आव थांसै जोङो हाथाय बख'नोल'सो फैखादोंमोन नालाय ओमफ्राय दसे बाजार खालामबाय
लामायाव आइसक्रिम जाबाय जोंहा ओइनानि मोखां मानि नांजोबबाय बेना ओइथिं फांसन दङ नै बिजनिनिया बिजनि आनसलिकनि इयो जाथ'वाखै जा गरम लोगो हा दसे आइसक्रिम जाबाय जोंहा लामायाव ओइ जा ओइ मा नोंना मेगन मानि जायोलै एक्जिबिसन दंलायो माथो अबाव ओइ नै फांसननिया ओइ नै ए बैथिं ने मानसियानो गैथ'वा जाथ'वाखैनो बेलासियाव फैनायबा नायलांजागौमोन ने अपेन खालामाखै औ लोगोफोर बैसागु फांसन दङ बिजनि आनसलिकनि आरो जा फुङावसो फैबायबा जा डक्टरनावसो फैदोंमोनबा नै लोगोफोर बेलासियाव फैनायबा फांसनबो नायलांजासिगौमोन जोंहा मा एसे गोथाव बे आइसक्रिमा जाखांनानै थांसै लोगोफोर न'आव गोथाव हाला जानो हाला बे जाजोब गोख्रै थाबनो लोगोफोर नै जोंहा दा न' मोनफैयो आरो जा गरम बोथोराबो दिनैहाय सानदे नालाय लोगोफोर रबिबार ओंखायनो फिसालानाबो स्कुल गैखाया नालाय ओमफ्राय हाथायाबो मावनायखौनो सिफायनानैबो लानो रोङा नालाय ओमफ्रायो गासिबो फेरखं एरि जानो नागिरजोबो मेथाइ जानानै सेवजोबखानाय आरो हाथायानो गथ'निफ्रायनो ओमफ्राय गासिबो हाथायखौनो डक्टरनावसो सिफायजोबखाना दं आरो ओमफ्राय दिनैबो नै सिफायनानै फैबाय आरो नै मुलि एरि हरबाय आरो डक्टरा मुलि एरि लिरना हरबाय फार्मासियाव लाबोबाय आरो लोगोफोर गासिबो हाथायानो थाइसेबो हारसिं सिफायनानै लाजायै गोजा आरो गेसाव गोजा ओमफ्राय फेरखं जाबायमोन आरो गोजौजों थुखैयो नालाय ओंखायनो डक्टरनाव एक्सरे खालामनानै सिफायनांगौ जायो आरो हाथायखौनो गासिखौबो लोगोफोर गासिबो हाथायानो थाइसेबो ओरैनो न'आव बख'नाय नङा आरो गासिबो डक्टरजों सिफायजानाय गोजा ओमफ्राय दिनै बख'नायाबो गोजौजोंनो सुखावबायमोन आरो बेबायदि गोजौजोंनो गावहाथ' गोमोदै जादों खोमा हाथायासो होनदोंमोन आरो गुफुर रुन्दुन जाबाय नालाय आंखौ दाख्लै नायहोदोंमोन ओमफ्राय नायबाय आङो गोमोदै नङा हाथाय गोरलैसो होनना खिन्थाबाय आरो ओमफ्राय जा गोजौजों ओंखारजानो दिनै सानदे नालाय दिनैहाय लेंलांथारबाय आरो बियो जोंखौ गोजौजों ओंखारजाबावनो गिनानै ओमफ्राय नै जों दा बेखौनो हाथाय फुराना गाइखेर जानायनि हाथायखौ सिफायनानै फैबाय आरो ओमफ्राय गोदानखौ ओरैजाय सिंजों नारथुमनानै हरो आरो एसे हा सिस्रोनानै लामाथिंजाय सिद्दा बानायना हरो आरो डक्टरा ओमफ्राय दा जोङो सिफायखांनानै फैबाय आरो लोगोफोर न' मोनफैबाय एसे गरम दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन सनाफोर